हेलो लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायबावनाय थाबाय हेपि मागो गासैखौबो दिनैहाय जोंहाबो दमासिनि नामावहाय सिथाव लादु सावनो नागिरदों आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांगोन नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनना गासैबो बा होफालाबायना मालायनि कपिराइट फैयो आं दा लायगोन आङो सिबिं देनायावहाय गुर मेथाइ आरो हाइजेंजों लोगोसे होफादों बेखौबो मोजाङै देग्लिनानै लानोसै बोरो बेखौ दिन्थिखो नोंलाय बिसो लोगोफोर आंना रेडि जाबाय आं दायो जानोसै नायलांबाय थाबानो जाबाय नै लोगोफोर जोंहा न'आव फिसिनाय दावराया सना ना खाजा दङ खाजा फै दांनि सना मानो गिनांगौ सना तात जाम्बि सना
आंनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर उनाव लोगो मोनफिनगोन नेक्स्ट ब्लगाव भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो बाय